Nay guys, nagari sawan nagirdों जोंहा nagari माब्रै आरो साथा आथिङाबो नै जि मोजांखा जोंना माब्रै ल'खाना 30 थाखा माब्रैसो 30 थाखा नो याव सावसेन गेसावसो लेथेर फेथेर दंलाबायो साहा फुदुंना लोंनाय माखाया जोंना साफा खालामाखै आङो नै इदि बख'नांगौ आइडियाया जोंना मोजाङानो आइडियाया आंना बोरायासो जात जात खालामना जाहोनो रोंगौ दे अदाबबो गैजा रोङा नालाय उपाय गैया ओंखायनो बिदि जानोसै आरो नै बेखौ एसे ओरै गुवार खालामबावो ओमफ्राय साथा आथिंखौ नैयाव सोआखौ जाया नै इखौ ओरै लाबोबावनानै ओमफ्राय इनियाव बे साथा आथिंजों मिलायना दोननांगौ जाया खाथिसो नङा जायो हो गैया एसे मेडियामाव दोनदों आरो ना बाराद्राय गोसा होआखै अनखौ ओमफ्राय ओरैजाय नै ना लाबो मा नायो ब्रिकेट सिलभार बादिया सिलभारानो खोमाखौ होमबा सिलभार ब्रिकेट ना मा होनो नानि नामफोरखौ मोजाङै मिथियालै आङो जाबायना मोनबाय ओइ मोनथ'वाखै बे खर'फोरा मोनाखै नालाय खर'खौ जायाना जायाबाबोथ' स' दिनैसो माने अरनि सावनाय मोनजासिगोन अबावथ' बननि अरनि सावनाय बायदि जानो गेसनिखौनो जानोसै थेवबो सावनाय मोनजासिगोन आरो दिनै नोंनि अननायाव बेसोरा गोलोमजोब्बाय नै आयै अनथावथावनो आखौ गोमोरगोन ना अरा नै इफोर वाइटआव सावो आखौ गुफुराव सावो ओमफ्राय नैबेखौ एवनो नागिरदों आरो ना बेनोबा फ्राय जोंना दहाय बेलासिनि मा होनोमोनलाय ओंख्रिबो दंखायो ओंखामबो दंखायो दालिजों खुमब्रा ओमफ्राय बेखौ नाखौ एवनोसै बेखौ बाथोन आरो ओमफ्राय बेयाव जगार खालामना लाजोब्बाय नै बियो सामब्राम गुफुर ओंखाम दंजोबो ओंखाम दंमोन आरोना बेखौ बेयाव ओमफ्राय बेफोरखौ सावगोन माथो मेजेम जायो मेजेमा बारा गैया नै गाइस नाखौ एवबाय दं आङो लानजायखौसो जागोन आरो लानजाय मासे ससे ओमफ्राय नै ओरैजाय जाबाय दं गाइस नै गासैबो जाजोब्बाय आरो ना बाथोन देनो थाखाय गासैखौबो रेडि खालामजोबना लाबाय नैयाव बानलु आरो सामब्राम गुफुर सावनाया ओमफ्राय बियो संख्रि बानलु बिस होनोना ओमफ्राय नै नाया गंगार दुन्दिया पियास रेडि जाबाय दा खालामसिगोन बाथोनखौ गाइस नै थावबो होगोन आरो जानाय थाव पियासाबो सिलिंलायबायसोलै माथो itu मान दुनिया गंगार दुन्दिया sugar sudah kami harap wow masih मोजां बार फैदों नैबेखै गाइस नुदों बिलाइया माबायदि मावदों वाव बार नैबेखौ जोंहा मानि थाखाय होदों होनोबा नैबेयो मावजि फैयो बेखैजाय जोङो मा होनो कारेन्ट
माबा खालामना दोनो सर्ट होना दोनो आरो ना बेवहाय मावजिया सानसेखालि नायाव दोनदोंमोन जों इयाव ना दोनबाय ओमफ्राय ओरै फैनायाव ओमफ्राय इयाव सर्ट जाखांबाय ओंखायनो दा सान्दि फैयाखै ओमफ्राय दाख्लै फैबावदोंमोन जों सर्ट होनो बावनानै नै ओमफ्राय सामफ्रामबो होयो आरोना दा एकदम खिरखि खेवनानै उन्दुनो लुगैयोना एकदम गरम जाजोबो ओंखायनो नैबेखौ होनांगौ जादों उफाय गैया सरि मावजि नों इमान डिस्टार्ब खालामो जोंनि गासिबो बुस्थुखौनो जालांजोबो बेखायनो इदि खालामनांगौ जायो आरो ओमफ्राय नै ओरैजाय गासिबो रेडि जाहांगासिनो थौसिजों नाफ्लेबाय जोंहा सासेयाव वाव वाव आलु गुन्ना गोरान नै बानलुखौबो ससे होबाय आरोना नै बेखौ बारा लायखो दे आलु दे थावखौ होसिगोन आरोना नै होबाय ओइ आखाइ आलौगोन नोंना बारा गेब्लेला दे खुदैखौबो आं जाना नायनोसै एसे संख्रि नांगौ बरिया टेस्टि जादों गाइस नायलाय आं ना एवनाया मा जाना थागोन हांगार जाना थाबाय बावना थादों आरोना आङो नाखौ बेलथायनो बेखैजानाथ' नै बरियानो जाना दं खिन्थु नै बेखैजाना हांगार हले हो खर'आ हांगार जाबायसो आंना आया मा बेलथायबावाखैलै नै सनियाथ' बरिया जाखादों बारु खिन्थु नैया हांगार जाबाय आरोना मोनबाय बेबो खांनोसै गाइस नै जानो थाखाय रेडि जाबाय माने खुरना लाजोबखांबाय आरोना जोङो ना एवनाय नै ना बाथोना ओमफ्राय नै दहाय सानसुनि दालिजों खुमब्राया नै ओमफ्राय नै जाबाय गासिबो रेडि दा जानोसै जाना लाग्रोनोसै खामनाया नै जानांसिगोन उफाय गैला आंनो खामबोबाय नालाय आंनो जानांसिगोन रिसिलायनाय दे जाना नायदो बोरै जादों बरिया जादों गोथाव जाथारदों